खांख्राइ खन'नायाव खुसिया मोनबोदों नास्राय मोनबोदों संना होग्रायासो रखर संना होआसै बादुलि हिनजावखौ आङो हाबा लाफ्लांना दाना माबा माबिसो जालांजोबथारबाय। वाव गुसेंग्रा वाव क्या बात दे सोरबा रोजाबलायदो आरो दे फामे जाहा नोंनो हख्लायना होदो राव राव। हाय रोङाहाय आं मा रोजाबनो गराय फबनायसो खोमालै बिखिनि जायगाया मा खालामना थानो नेटबो नांथारा बरिं दे। आंनाथ' डाटायानो गैबावासो माबा नेट गैयाबानो मबाइलखौ लानाय बायदिखौ मोनो आङो माबा सख्लाल' लानाय बायदि मोनो आङो जाथारा आंना। दे होनबालाय गुसेंग्रा नोंनि लाभ स्ट'रिफोरखौनो खेवफुना होदोलै बोरै गायदेजों मोजां मोनलायजेननाय गेजेराव मा जानाय दाख्लै बोरै गामसाया थाबोलायनाय जानाय खोथादो। फाग्ला नालि दे सल'बाथाफोरखौनो खोथादो सोरबा सल'बाथा खोनासंनोसो मोनथाराखैलै। औहाय दे सोरबा रोंगौबा खोथादोना गोदो उन्दैयावसो अर सायनायाव आबौआ जोंनो खोथासोयोमोन। आं मोनसे बरिया मोजां सल'बाथा रोंगौ दे खोथादो होनबालाय। दे खोथाना हो लागावना हो ना बोननाय बादि थिब' थेनथावलायनाय खोनासंनि आं। दै फाग्ला बिदि थेनथावलायबालाय मानो खोथानो आंल' FM रेडिअ बखिनाय बायदि बखिबाय थानांगौ नामा? ओइ नङा दे जों खोनासंगोन दे। खोनासं होनबा आं नोंसोरनो दोंसे जोबनो रोङि सल'बाथा खोथानि। मा फाग्ला सल'बाथायानो जोबनो रोङि थालायो गैथारालै बेबादि गाव बानायसो खोथालांबाय थागोन बे नंखाय बे। बादि नांनो ओमफ्राय आं खोथाबा मा खालामनांगौ देलाय नोंखौ नोंस्रा बिनानावखौ हरनो? दे जागोन दे हरगोन दे ओमफ्राय खोथानो हायाबा खिन्थु नोंखौ बे अराव गारसोमगोन दे आङो। दे आंबो बादि नांगोन दे सानथाया बिदि जोबनो रोङि सल'बाथा खोथानो हायोबा आंखौबो बे अराव सावफ्राम। मानिबा सल'बाथा जोबनो रोङि कत' सल'बाथा खोनासंबोबाय जोङो 10-15 मिनिटावनो जोबो। आदसा दे खोनासं होनबा गोदो गोदाय मोनसे गामियाव जोबोर माहाजोन सानै बोराय बुरै दंमोन जाहैबाय। बिसोरा रावबो फिसाज्ला फिसाजो गैयामोन। ओमफ्राय बोरायलाहा माहाजोन थानानै बिराद हा बुरजा दङ बिगा खै बिगा दं माने गोसोआवनो गैलायलाङा बोराया ओरैबायदि माहाजोन माइ बाख्रि बा बिराद बुरजा माने दा रावबो जाग्राबो गैला नालाय बिराद माहाजोन माइ बाख्रि बिराद हा दंसोगारो नालाय मालाबाथ' बियो अननानै दाउ मासेजोंनो हा बिगासे होलाबायो ओरैबायदि थारमाने बे बेसेबां हा दं माइ ओमफ्राय रब्रा खोथालांगोन। ओमफ्राय माहाजोनखायनो गामिनि मानसिफ्रा बिसोरखौ मेगन सालायोमोन हिंसेयावनो मालाबा माइ दुब्लियाव मोसौफोरखौनो हगारना होलाबायोमोन अब्लाबो फोजोबनो हायामोन। बबेबा बोसोरावथ' माइखौनो हाख'लायनो हायामोन बोराया मोनगुलायनाय सिरिजोबोमोन। बेखायनो गामिनि मानसिफोरखौ 100 जोनसो लानासो हानो गोनां जायोमोन। माइखौ उनाव हाखांबाबो 10था बाख्रियाव बुंना सिथ्लाफोराव माने आलाय सिलाय थायोमोन सिथ्लायावबो दोनख'लायनो जायगायानो गैयामोन। ओमफ्राय बोरायाथ' ओरैनो मासे मानै दाउ सखा एन्जर जानायफोरखौथ' थालखौनो लायामोन। दा बिदिनो बोसोरै सोलिबाय थायो मालाबा फानोबो सानसेखालिथ' मा जाबाय मिथिगौना बबेनिबा मासे दाउस्रिया फैनाथ' बिस्रानाव बाफैना नुबायलै आलाय सिलाय माइफोरखौ नुफैबाय बाख्रियावबो बाख्रि जेरावबो माइ नुफैबायलै। दा बे दाउस्रिया माइफोरखौ नुना आरामसे मिनि खुसि खनजा जाबाय थाबाय रोनो जालाय खिलाय खालामबाय थाबाय उदै बुंबाथाय बहाबा बिलांना दसे थाहैलायबाय आरो फैना जाफैलायबाय। दा बेयावनो बे मोनसे बाथ्रा सानबायनोसैलायनो हो मा सानखोनो बे माइफोरखौ रोगाना गावसिनि दाउस्रि रायजोआव एसे लांबाय थानो सानबायनो बे होनबासो गावसिनि लोगोफोराबो मोनजागोन। दा बिदि साना दाउस्रिफोरखौ लिंना लाबोजोबबायनो आरो ओरैबादि दाउस्रि फैदों जाहैबाय आयु अख्राङा सोमखे जालायनाय ओरैबादि माखासे गोनदा गोनदि ज' जाजाय दाउस्रिफ्रा फैजोबबायनो बिरै ओमफ्राय बोराय बुरैयाथ' बारा थाल लाखाया नालाय सिरि दाउस्रिफोरा फैना खुगायाव एसे रोगाना लांबाय थाबायनो। ओमफ्राय जोब्बायना इनि उनाव जोब्बायना जोबाखै दाउस्रिफोरा रोगाबाय थाबायनो मासे मानैया लाना थांलायबाय आरो मासे मानैया फैलायबाय आरो मानैसो फैलायबाय आरो मासे मानैया रोगाना लांलायबाय आरो मासे मानै बिरना फैलायबाय आरो लांलायबाय आरो बिरलाय फैलायबाय आरो लांलायबाय। लांबाय थाबा जोबा आरो बे आया मानो जोबनो एथ' बुरजा माइ दङ एग्रे बेग्रे आलाय सिलाय बाख्रि माइयानो माइ आरो बे दाउस्रियालाय बेसेथो लांनो हानो एसेल' लांनो हागोन। ओमफ्राय मा जाखो बिनि उनाव? दा बिदिनो रोगाबाय थाबाय मानैसोआ लांलायबाय आरो मानैसोआ फैलायबाय आरो मानैसोआ फैना लांलायबाय आरो बिरना फैलायबाय आरो लांलायबाय आरो फैलायबाय आरो बिरलायबाय। ओमफ्राय बिनि उनाव जोब्बाय? जोबाखैब्रा आरो बिरना फैलायबाय आरो लांफैलायबाय आरो रोगालायबाय आरो फैलायबाय
आरो बिरना फैलायबाय आरो फैलायबाय घन्टा आरो मा लांफैलायबाय बेनो आरो फैलायबाय बे बारुरु आरे गुसिंग्रा माखौथ' बुंदो जोबनो रोङि सल'बाथा है बाबायहाय आङो गाबोन खोथा लायदो ससेखौ दे सामथाय दे जागोन दे थां उन्दुदो होमबालाय आंबो गाबोन खोथा लागोन आं बाबायलै उन्दुहैनोसै आद्राखौ गाबोन खोनासंगोन दे चेलेन्जआ खिन्थु बावना दे गुसिंग्रा नोंनानाव हराबासो मोनगोन नोङो बुहुद दिगदार हो जाएगा ओइ सामथाय मैयानि आद्राया सल'बाथाया खोथा बिदिया जाया दै दे खोथा मायाव दंमोनलाय माबा दाउस्रिया माइ रोगाना लांबाय थानायाव ना आच्छा दा बिदिनो आरो मानैसो फैलायबाय आरो लांलायबाय आरो मानैसो फैलायबाय आरो लांलायबाय आरो मानैसो बिरना फैलायबाय आरो लांलायबाय आरो फैलायबाय आरो लांलायबाय मा मैयानि बायदियानो सेम थांलाय फैलाय लांलाय लाबोलाय एथ' बुरजा माइ आरो एथ' बुरजा दाउस्रि थांलाय फैलाय लांलाय रोगालाय लांलाय लोगोलाय आरो मानसि फैलायबाय आरो फैलायबाय आरो लांलायबाय आरो फैलायबाय ओमफ्राय बिनि उनाव मा जाखो जोबला नामा जोबाब्रा आरो माइ गायनानै हाफिनलायो बोराया अब्लाबो जोबा बोसोर गिदिंबाय थाबालाय बहा जोबनो दाउस्रिफोराबो रोगाबाय थागोन ओमफ्राय उनाव मा उनाव जाबाय थाखोब्रा बिदिनो फैयो आरो लाङो आरो लांलायबाय आरो फैलायबाय आरो लांलायबाय फैलायबाय जोबला जोबनो रोङि सल'बाथाया बेनो दालाय चेलेन्जआ आं देरहाबायना दा गुसिंग्रा नोंनानाथ' आंनो हरखानांसिगोनलै नोङो आरो नों मा बुंना लादोंमोन अराव सावफ्रामनो थिनदोंमोन ना निमाहा होदोलै सामथाय आं मालाबा देरहालायगोन ना चेलेन्जआव आं मालाबा फुजायलायगोन ना होद मानिया आङो चेलेन्ज इज चेलेन्ज बोरो खर'खौल' एसे सावफ्रामनि आङो आलु जोबगोन माबा खामजोबगोनलै